Hello friends, ok tesha hai no hai lamsa go norok no tinini video kotal norok nai tongo kokborok medical solution YouTube channel ang norok host Dr. Sandipon Debroma hangke tini ang norok ba kesa important topic discuss khaine norok title nugi semang kana je chung 100 years survive khaina bagai that means 100 বছর বাঞ্চিও থানা বাgai जों ताम खायनाय mo just kesa milestone je kesa aim toninai जों je 100 years survival that means long survival खायना bagai norok nugi mangkhana agin jugo gobangma borok no 100 years plus even 100 plus year 100 বছর সেপান তেবে বেশি বাঞ্চিও but তাবো जों नायनायखै हांखाय ताबोनि बरकनि लाइफ स्पेन अनेक कमि थांगा आगिनिसाय बिकज आं निजि हस्पिटालाव जेफ्राव डिउटि खायो बा नि क्लिनिकल प्रेक्टिस लाइफ आं जेफ्राव पेशेन्ट नायो आफोर आं अनेक गोबां मामदिहाय माने इन्सिडेन्ट रक बा एनकाउन्टार रंगो जे यां एज नो बरकनि साडेन डेथ ओङै थां माने बरक दाक्तिन थै थाङो मेबि के बाबा 30 and 40 years in बिसिङो 40 50 and then 40 থেকে 50 plus ओंखाय थैजानो चान्स बेलेखायनो बिसि एन्ड गोबां मा इन्सिडेन्ट नुकजागो ताबक ओंखाय अमरनो तै जों दिनै डिसकास खायनाय जे जों जदि आय कलक ओङै थाना हंगा ओंखाय कलक समय रमै थाङै थाना हंगा ओंखाय बिकज साबलाय थांना मुजिया दं केबो थैना मुजिया जतन थांना मुजङो बाट जों अमा मुतमा नांनाय साइड बाय साइड जों इमर्टल या सालसे सालसा जों थैनानै नांनाय बाट हायपनो जों जेसे दिन दंसा गाहाम गोनां दङै साकनो गाहामखै दङै बाहायके कलक समय रमै बाजि थांमारनाय अमरनो दिनै डिसकास खायनाय बेलेखायनो इम्पर्टेन्ट पॉइंट गांखाय नरनां स्टेप बाय स्टेप सावना ताबक नरक तामो तामो स्टेप फलो खायनाय आयु कलक खाय सरि गाहामखाय रुक करिखाय थांगे थाना बागै बा रुक तंफानो आयु कलक खाय थांगे थाना बागै नरक ताम ताम स्टेप फलो खायनाय इंगिले गारि फायदि दिनै भिडिअ न स्टार्ट खालायसिने फ्रेंड्स फुला फ्रन सानामो चंगो चिनि ताबुक नंबर 1 जेटा इम्पर्टेन्ट पॉइंट खा चिनि चामानि चिनि जे डाइट चिनि जे लाइफस्टाइल जों हमना चेन्ज खायना नांनाय जों चिनि डाइटआव ताम खायनाय नंबर 1 स्टेप ओंखाय जों थकनि माने जेसक मानसाक कम जाखा हांखाय चाव जों चिनि मुइ बर रगनो तेबो जों एनकारेज मा खायनाय मा चानाय गोदक हिन्दी बेरामबति हिन्दी मसिदें हिन्दी जेपन हिन्दी बाट जों थकनि कन्जाम्पसन न जों कम मा खायनाय नंबर 1 स्टेप आगिन बरक थक जाय आसक बाट ताबो रिसेंटली चिनि बरक बेलेखान थकसाओ सो अब थकसा माने कम खाय नांनाय अ कथक साना बगै निन छोरि जे बसक खतिङै दं अब नों साइमाया अपन बगै न जेसक मानसाक नरक थकसा माने न कम खायदि थकसा माने कम खाय गांखाय निन साकनि बगै बेलाय बेलाखेन काहाम हंनाय थकसाना कम खायनाय लगी लगी न साइमा कना जेकुनु बाजा जिनिस फ्राई खायजाक आमना चाना नरक कम खायना नांनाय ताबन बरक ततर कथक साना बगै जेकुनु जिनिस बाजा खाय चाना बेलेखेन हामजागो बाट अब चिनि हेबिट चिनि अभ्यास अब जों जदि बनो चाइ चंखौ देलायते जाना मोसुंनाय बाट जों जे आस्ते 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 कम खायगा हांगांखाय जों अमनो जे जाना मोसुंमान थेके निजनो जों बानचिरि माननाय एन जिनि सरिन बगै बेलेखेन काहामंनाय सो नंबर 1 स्टेप नरक थकसामनि बेलेखेन कम खायदि मांखांगा एकदम टोटल एबोट खायगांखाय बेलेखेन काहाम जेसक मानसाक बॉयल चादि पेंगि चादि रुगुइ चादि आमाचिन साकने बगै बेलेखेन काहाम नंबर 1 पॉइंट एरपरे नंबर 2 पॉइंट ताम खायनाय हांगांखाय जिनि लाइफआव जों जे फाताननि मानि बा नगफानो बेसिकली फातान मानि कक सावनो ताबो चारिदिके नाहाय नायखांखाय नगनि अंखा खांखाय न फास्ट फूड तापर पैकेट फूड रकमां कपलंग जेटा आगि रग आसक मानथ गया सो ताबनि बर रक आमति हाय पैकेट फूड रक न जे इजी टू ईट रेडी टू ईट फूड रक सामा बगै बिसि डाक्टिन बंग छरियोते हाइमिया इफेक्ट लाय दङ त्रुक त्रुक खाय अमा सालसा बायनिया सालनि बायनिया बाट नों लं टामा मानसो खांखाय नों जुराम थे फादानि अनहेल्दी मानरनो डेली कन्ज्यूम खाय दङ हंगांखाय निन छरियो थाङेबो इफेक्ट खालायो निनि इन्सुलिन बैलेंस शरीर क्रिंगी थांगो इन्सुलिन रेजिस्टेंस संनाय सुगारनि मात्रा बेलेखन साको बाङै थांगो तारपरे कोलेस्ट्रल प्रॉब्लम नै थांगो एसाराते गोबां मा इन्फेक्टिव डिजीज नि चान्स शरीर बाङै थांगो अपन बागिनो फातानि अनहाइजेनिक फूड रकनो जेसक मानसाक चाया तंखांगै जिन बागै बेलेखन काहाम फातानि पैकेट खायजाक मानि रक बेसिकली निनि बिस्किट रक केक रक तारपरे कोल्ड ड्रिंक्स रक जेटा निनि लोडेड विथ कार्बोहाइड्रेट सुगार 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 आमरना चाखांगै चिन छरियो जस्ट सुगार बाङो सुगारनि स्पाइकिङो इन्सुलिन रेजिस्टेंस डेभलपिङो एकदम शरीर मारात्मक चिनि मेटाबॉलिक सिस्टमो प्रॉब्लेम अपन बगैनो फातानि स्टाफ रकनो बेसिकली गदै गोनां मयदा बसरामजाक माने बिस्किट केक चिनि बसरामजाक आइसक्रीम कोका कोला तारपर जेकुन कोल्ड ड्रिंक्स आमतिर गनो नोंखा हांखांखाय बेलेखन नों सरी
negative effect layo aste aste tek nin chori hamyangai dong so amti rong jesik mansang avoid khaike belakhin important nong chori kaham kring tongoi thana bagai aigloi thana bagai number 2 step এরপরে নাম্বার 3 স্টেপ খা তাম খাইনাই নাম্বার 3 স্টেপ খা চিনি লাইফ রেগুলার ফিজিক্যাল অ্যাক্টিভিটি অথবা এক্সারসাইজ जों मा खायनाय जों डेलि नो एटलिस्ट 20 मिनिट अथवा 30 मिनिट जों हिमना नांनाय जेसेबां नों सामं खायदि जेसेबां कामो बिजिङै तंदि ताबोनि लाइफस्टाइल बेसिकली सेडेंटारि लाइफस्टाइल যত বরক না ম্যাক্সিমাম টাইম ফোনো মাং স্পেন্ড খাইজাগো টাইম থাङै दं माने साइमिया रिल्स स्क्रॉल खाइ दङ कन्टिन्युअसलि यूट्यूब भिडियोस नाय दङ बट एक जगह आसुगै तंजागै दङ आबन बागै जोंनि फिजिकल एक्टिविटी बेलायखौनो कमगै थांगा आबन बागै नरक जेसक बिजिङै दंफानो नरनि लाइफ एटलिस्ट दिनो 20 থেকে 30 मिनिट हिमनानि आम ब्रिक्स वाकिं बलटे के स्पीड हिममानि जे जगह नों गान रसाबै माया बाट कक साइ दंमानो आसु फानके मा हिमनाय 20 থেকে 30 मिनिट सप्ताहयाव 7 दिन हिममा एफानो एटलिस्ट 5 दिन नरक हिमनानि ट्राई खाइदि मर्निं वाक फन खाइदि इभिनिं वाक फन खाइदि बाट लाइफ फिजिकल एक्टिविटी बेलेखनो इम्पोर्टेन्ट बिकज आं मटे आंमा तंजागो जे फिजिकल एक्टिविटी अथवा एक्सारसाइज खाइमान से बिसि ताई इम्पोर्टेन्ट माने काहाम मेडिसिन चिन साक काहाम तंना बगै ओ दुनियाव करै आबन बगै नरक रेगुलार फिजिकल एक्टिविटी नंनि डेली लाइफ रुटीनो इनक्लूड खाइदि सप्ताह नरक डेली मा एफानो एटलिस्ट 5 दिन ब्रिक्स वाकिं खाइदि 20 থেকে 30 मिनिट बेलेखनो इम्पोर्टेन्ट पॉइंट एरपर नेक्स्ट पॉइंट सालायाना जों ताबोनि नुकजागो जे लाइफस्टाइल रगो एलकोहल कन्जाम्पशन खाइनानि बीड़ी नंगनानि सिगारेट नंगनानि दुमा नंगनानि अथवा खनि जानानि आमहा जतन बेड हेबिट रग नरक जेसक मानसक एवॉइड खाइके हंकै चावो बट जदि तुदल एवॉइड खाइमी हंकै जेसक मानसक कम खाइमान नरक कम खाइके हंकै बेलेखनो निन साकनि बगे खामंनाय एंड इन फ्यूचर नि बगे निन छोरी डिजीज फ्री तंनाय बेलेखनो इम्पोर्टेन्ट पॉइंट जों एलकोहल रगनो टोबाको रगनो खनि रगनो जेसक मानसक कम कन्ज्यूम खाइनाय आसमा चिनी लंजिबिलिटी काहामंनाय जों काहामकै कलक समय रमै थाङै तङै माननाय बेलेखनो इम्पोर्टेन्ट पॉइंट एरपरे नेक्स्ट सावना ताबो जे कोनो बरक रगनि जदि ताबो कोनो रोग तङै दङ हंगांगाय अमनि एप्रोप्रिएट ट्रिटमेंट खालायजागै डक्टरनि एडभाइस नावै बिथि जानानै एनो रोगनो सायमाननानै सिनानै बेलेखनो इम्पोर्टेन्ट ता मने खायदि केपनि सुगार दङ हंगांगाय ब जदि रेगुलार फॉलो अप खायजिगे हंगांगाय डक्टर बाय ब जदि सुगारनि सम्बन्धे नलेज करि हंगांगाय बिकज आं बिलिभ खायोबो सुगारनि रोगी रक हाइन सुगारनि बिथिनो जदि चादे हने सिमिन सि रहका हंगांगाय बरक अमनि कोन इम्पोर्टेन्स बरक बुजिया जे सुगार तामो जिनिस सुगार भाइके ओं तामनि बागै ओं ताम चाखे बिसि बारी ताम चाखे बारिया ताम साइमान ताम साइमाया ताम बिथि जानाय जाया बिथिनि ताम इम्पोर्टेन्स ताई ताम कम्प्लिकेशन ओंगै मान सुगार हंगांगाय अम जत नलेज बिनि सागत तंना नांनाय अम तंका हंगायसे ब बिनि रोगनति सिरियास ओंनाय एंड बो इम्पोर्टेन्स होनाय आफर बो बिनि चामुं बासिनानि डाइट कंट्रोल खालायनानि जेरा बेलेखनो इम्पोर्टेन्ट एस्पेक्ट सुगारनो हामै तंना बगै प्लस कलखे आयुक तंगै थाङै थाना बगै सुगार रोगनो सिनानि बेलेखनो इम्पोर्टेन्ट सो जेखुनु बरक जदि सुगार तंगै दङ हंगांगाय नों प्रपारलि सुगार सम्बन्धे नलेज ना हादि ताबोको नलेज नान अभाब करै यूट्यूब भिडियोस नायमानो अथवा जदि डाइरेक्ट माने फाइ नलेज नाना मुजुं हंगांगाय नरक केएमएस क्लिनिको फाइ कन्टेक्ट खालायमानो बेलेखनो इम्पोर्टेन्ट पॉइंट आबन बागैनो सागो जदि सुगार हाइबि आमार तंगै दङ हंगांगाय नरक प्रपारलि सुगार नितनति हेल्थ एडुकेशन एंड काउन्सिलिंग बेलेखनो इम्पोर्टेन्ट आबन नरक नाहादि जत बरक आबन नाहना नांगो सुगार जदि केपनि नगो तंगै दङ हंगांगाय सुगारनि पेशेंट प्लस सुगारनि नगनि बरक जतनो सुगार रोग सम्बन्धे बरनि प्रपार मेडिकल नलेज एंड काउन्सिलिंग एंड ताम सानाय माने रोगनि सम्बन्धे साइमान मानि और नलेज बगनि तंना नांगो only knowledge can save you माने knowledge काम तंग हांखाय सिमसिन न बानचेरि माननाय आयु कलक खाय तनि माननाय बेलेखनो इम्पोर्टेन्ट पॉइंट सेम हाई प्रेशर नि पेशेंट रक बमदिन प्रेशर नि बिथि जानान इम्पोर्टेन्स प्रेशर बाहाय दं कंट्रोलिया ताव बिन सरि बाहाय दं करि आम रेगुलार डॉक्टर बाय फॉलो अप खायनो नांनाय बेलेखनो इम्पोर्टेन्ट स्टेप एरपरे जत बरक न रेगुलार नरकनि ब्लाड सुगार तारपरे ननि ब्लाड प्रेशर बाहाय दं करि तारपरे तेबो इम्पोर्टेन्ट पॉइंट ननि कोलेस्ट्रल लेवल चेक खाने बेलेखनो इम्पोर्टेन्ट तामाने जे लाइफस्टाइल सेडेंटारि लाइफस्टाइल शेले तमुं शेले चामुं फास्ट फूड आमर चामानि बिसिंतिनो ताबो सुगार प्रेशर तारपरे कोलेस्ट्रल नि लेवल बेलेखनो बांजाक सरियो आबन बागैनो बेलेखनो इम्पोर्टेन्ट निनि सुगार स्टेटास निनि ब्लाड प्रेशर स्टेटास तारपर निनि कोलेस्ट्रल स्टेटास आमनो नों काहामकै सायमाना नांनाय एन्ड जदि कोनो बारि दं गांकै बरनि एप्रोप्रिएट मेडिकल एडभाइस नाव ट्रिटमेंट नाव नों आमनो फॉलो अप खाय नांनाय एन्ड बनो जे एडभाइस मान डॉक्टर आमनो फॉलो खाय नांनाय बेलेखनो इम्पोर्टेन्ट स्टेप नरनां साका
आनी मेडिकल लाइननि तरफ থেকে যে নরক আয়ু কলক খাই তংনা বাগै 100 বছর বাঁচি তংনা বাগै তাম তাম স্টেপ ফলো খাইনে খাইয়া আম দেহান ইন্টারেস্টিং ভিডিও নাইনে বাগै নরক লেয়াকারে সাবস্ক্রাইব খালাই রিমানো কেএমএস ইউটিউব চ্যানেল নো বিকজ आंगो চ্যানেल आम देहान नरनो इम्पोर्टेंट टिप्स जो आम निजनि ओन लैंग्वेज कक बरक बाय तिरिन बगै आम सकनो आम देहान तैबो इम्पोर्टेंट भिडियोस नाइना बगै आयु कलक रमै थाना बगै रोग करिखे तंगना बगै रोगनि सम्बन्धे सायमाना बगै सिना बगै लेयाकारे साबस्क्राइब खालाय रेदि केएमएस यूट्यूब चैनल हामबाय एंड खुलुमखा।